आं गोजोननाय मोनदों उदालगुरि जिल्ला माइनरिटि सेल कमिटिखौ जों दाफुंनानै लानो हाबाय दिनै आरो बेबायदिनो गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि सेलफोरखौ जोङो दाबाय थादों किसुमानफोर सेलफोरखौ जों मिडियायाव लाबोनोबो हायाखै मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव राजखान्थिया एसे गुबुंलेबो जों फोसाबनोसो थांगासिनो दङ जोङो कमिटि दानायनि उनावनो लगे लगेनो सोरबाया थाखा फैसा हैनानै बायनो नागिरो बेनिखाय खैथामानफोरखौ जोङो मिडियायाव फकास खालामाखै नाथाय माइनरिटिया बा जोंनि ओनसोलाव थानाय जे माइनरिटिफोर बिथांमोना भुक्तभोगि आरो बिथांमोनखौ 1000 थाखा होबाबो लाख थाखा होबाबो रावबो बायनो हाला बेबायदि हिसाबै जों दिनै एसे गुवारै गोदोरहै सावरायमेल लानायनि गेजेरजों जोङो जिल्ला कमिटिखौ दाफुंनो हादों आरो मोजां मोजां खामानि मावग्रा सुबुंनि मोजांखौ सानग्रा मानसिफोरखौ जोङो मोननानै बे कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हादों बेयाव आं गोजोननाय दं जोंनोथ' गुबुनफ्रा बेबायदि राङारि अनसुंथाइसो होदों सोरबाया बेबायदिनो साब्रै साबाजों जमा जानानै इनभल्भआव जोंनो सोनानै हरो अबावबा मेल मिटिं खुङोब्ला जोंनि भाषणफोरखौ जोंनि खोथाफोरखौ खोनानानै रायजोफ्रा गावसोरनो खांलायलायनानै अखानायै जोंनि अफिसाव फैनानै राङारि अनसुंथाइ होफैयो सोरबाया माइरं होफायो सोरबाया दालि होफायो सोरबाया बेबायदिनो साहा बिस्किटफोरखौ होफायो जोंखौ बेबायदि अनदोंसो जोङो रावखौबो बायाखै बेराफारसेथिं जों रावनोबो मिसा प्रतिश्रुति होआखै जों नंखाय राजनिति खालामनो नागिराखै जों रावनोबो नंखाय प्रतिश्रुति नंखायै फोलानानै जोङो राजनिति खालामनो नागिराखै जोङो हयतजों सोलिग्रा मोनसे हयतआव जोङो दोङो आरो जोङो रावनोबो बेबायदिहै नोंथांनो आमुक होगोन नोंथांनो थुमुक होगोन जों जेबो खालामाखै जोङोथ' नुनो मोनदों गुबुन गुबुन दोलोफोरखौ जोङो सरकार दागोन सरकार दायोबा नोंथांखौ जोङो चेयारमेन होगोन नोंथांखौ जोङो TCLCC चेयारमेन होगोन नोंथांखौ जोङो मेम्बार बनायगोन खरस खामानिफोरखौ नुदों अन्यथा दलफोरखौ खिन्थु जोंनियाव बे गैया जों बेबायदिहै सोरखौबा फुस्लायनानै नंखाय खोथाजों बा उनाव होनो हागोन हाया बेफोर खोथाखौ साना हसियाहै जों बुंथिंलाबायग्रा नङा आरो माबा मोनसे मिसा प्रतिश्रुति होनानै जों सरकाराव फैयोबा नोंनो कौटि थाखानि टिका होगोन ओरै होगोन होननानैहा जोङो रावनिफ्रायबो थाखा फैसाबो बियाखै जोङो फैबाय थानाय समाव रायजो राजानिखौ दायो जेरै अनसायनाय मोनदों भटखौबो जों बिदिनो अनसायनायैनो मोनगोन नंगौ जोंनि BTCआव जि 35 लाख जनसाधारन दङ आरो 26टा जाति जनगोष्ठीफोर दङ बिथांमोना दिनै माबा मोनसे गुस्लायनायखौ नागिरदों बिकल्पखौ नागिरदों जायनि थाखाय दिनै APBआव नुहुरदों डक्टर अन्जलि दैमारिनि नेतृत्वआव जोंनि गोदोसोनानै थानाय BTCआ बोखांजागोन बेखौ मोनसे आखा दङ मिजिं दङ आरो बेराफारसेथिं गोलाव सम NDFBआ संग्राम खालामबाय जोंनि बर'लेण्डआव बा बर' भूमियाव NDFBआनो बयनिस्राय गोलावसिन संग्राम खालामदों आरो NDFBआवनो बयनिस्राय बांसिन मानसिया मुंख्लं जादों बयनिस्राय बांसिन मानसिया जेल जानांदों दिनै बिनिखाय नुदों रायजोफ्रा बुजिदों बिथांमोनखौ पावाराव लाबोनांगोन बिथांमोना जिहेतु खस्थ' खालामबाय हारिनि थाखाय बिथांमोननि नेतृत्वआव बिथांमोननि संग्रामनि फिथाइयाव जोङो BTC BTRखौ मोनबाय अब्ला जों बिथांमोनखौ पावाराव लाबोनाया जोंनि दायित्व रायजो राजाया बुजिदों आरो बुजिनानै जोंनो भट होनो थांगासिनो दङ खौसे जानांगौ होननानै बुंबाय थादों नोंथाङा मा बुंगोन बे समाव खौसेथिखौ मानसिया गासिबो लुबैयो बे मानसिब्ला मानसिनि हां दोङोब्ला मानसिनि थै दोङोब्ला बे गासैबो खौसेथिखौ लुबैयो नाथाय खौसेथिया बबेबा ससियेल मिडियायाव इलेक्ट्रनिक मिडियायाव बुंबाय थाब्लानो जे खौसे खालामनो हागोन बे नङा अबेबा न' सिङाव रायज्लायखुमानानै जे खौसे खालामनो हागोन बे नङा मावनायनि गेजेरजोंसो खौसेथिया फैयो दिनै जोङो नुयो UPPLआ BPFखौ थिग चेरायो BPFआ UPPLखौ थिग चेरायो अब्ला बे नांलायबाय थानायाव खौसेथिया बोरै फैनो खौसेथि जानोब्ला मावनांगोनबो ना सासेया सासेखौ अनार होनो रोंनांगोन सासेया सासेखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन सासेया सासेखौ सन्मान होनो रोंनांगोन मानिलायनो रोंनांगोन अब्लानियासो खौसेथिया फैगोन गावजों गाव मानिलायनायानो गैया गावजों गाव नेरलायनाय गावजों गाव बुखिलायनाय गाज्रि सोंखारिलायनाय बेयावलाय मारै खौसेथि थानो खौसेथिखौ गासैबो लुबैयो मानसिनि थै गोनां हां गोनां गासैबो लुबैयो जोंबो लुबैयो नाथाय खौसेथिया खुगाजों बुंनानै खौसेथि खालामनो हागोन बे नङा जोङो बेजों बे सन्मान होलायलायनानै बेजों बे अनलायनाया सिगां जानांगोन बेजों बे सन्मान होलायनाया सिगां जानांगोन होमब्लासो खौसेथिया फैगोन